गारबोनाय बै समनिफ्रायनो आं सोलायबाय आयै। एखमब्ला नोंनि खोथा आरो न'खरखौ गोसोखाङोब्ला गाबनो ओंखारो आयै। मिथि मोनला आं आयै, दानिया आंहा मा जाखोथाय। हरफा थोलो उन्दुनोनो ओंखारलिया माथो आयै। गोसोनि दावहायाव जेननानै गासैखौबो गावनियावनो दोनथुमनांबाय आं आयै। मुलुगा इनायनो गिथावना आयै, नों बुजिगौना? आंबो बुजियाखैमोन आयै, नाथाय दा गासैखौबो बुजि मोनबाय। जों जोबोद फिसा मानसिना आयै। गिदिर मानसि जानो फैना आंहा माथो गावहासो सोलायनांबाय आयै। माब्लाबा गासैखौबो गारजोबना थांफिननो गोसो जासै आयै। हस्टेलाव फैनाय बै सानखालि नोंजों रायजानो गसिगोन होनना जोबोद खुसि जादोंमोन। नाथाय दा हमदांनो हादों आयै, नोंनि रायनाया सिगारेट उखुन्दैनिफ्रायबो जोबोद गोथावसिनमोन आयै। मोजां मानसि जानो नाजायै आं मेंग्रुजोब्बाय आयै। आं गावनि सिमांखौ जाफुंहोनो फैनाया दा नोंनि अनजालु फिसाया मानिबा दिखाराव बायफ्ले थुख्रा जाजोब्बाय आयै। निमाहा हो आं बुङो आयै, हायोब्ला आंनो गोहो हो आयै, थांना थानो राहा मोन्थों।